Oroni BJP bekun puk selde. Chini accord signing thani sing oroni BJP rok bai kok thaisa pan saya no na tini sai. Oroni bai sing kun puk thaisa pan saya. Ajago jedin signing ka as signing puk to oroni chief minister ni ya. Home minister songsa just tu fike chief secretary soi keke sinyang soi keke ke home secretary ni borok soi keke respect. Olo sinu borok into draft. जों अरनि बिजेपि साङाव बे जों बरनो बिबे जों सालायनाय साकाव सालायनाय बिसिंथिनो जों जातो बिसोर खायो जों जागा कैबिनेट खरनि रिजाखा अरनि मुख्यमंत्री सं अरनि बिजेपि नि प्रेसिडेंट सं दिबा बाव सेंटर सं साइमन जिन त्रिपुरानि अवस्था बाहाय बिजेपि नि सेंटर नि जे लीडर्स खतर दंनाय Tripura tamunka 1946 tamunka 1950 tamunka 1970 tamunka tabu bo bostau tong aporo to sai amba boro boti percent turti kaisa soft corner tong bong bkhau borok sungno subanani gosio ambagai sungbo apato tabane ekoto sign khaya ko sung dofani bagai bismo ter hasing tei montri manmani yaglo no mini kogrezak smai hasteo khasuksa emle hnei prosaranjak mini smai no montri mamani yaglo no I khortam sai rokno nieni chalo sung nugui mankha bahai tabuk borok bahai condition to kinanggo ning montri mamani yaglo borok no bahai step bo plan jaknai মন্ত্রী মানথুং মায়া থুং মন্ত্রী অথবা মন্ত্রী মান্নানি আবুতো কতর কইয়া মন্ত্রীনি সিটাংনো আং এমএলএ তো 2020 সালো যিনি বিশাল বিমিকা তে মাজুলি বর্নি বিনি ভুমা তে বুফা খরনিনো অসংসারিয়া কারমানিয়া বলো নাউটু থাঙ্কা বেলাই কেন খারে সুসু সিরাই রকনি কেমন নাইনাই করি আপনি চিবিচিমকো আং স্পেশালি আং কগ্রিজাক ते बरनो जे बरनि जिनि याकुंबाय बासाय माया सुजारति जों बरनो नायखलनाय नि ईश्वर एकेबा भगवान नायख्लाय तंनाय गाहाम फोरोंतनि खांखाय अबयसै बरक जे बरनि याकुंबाय बासाय माया सा जों बरनो नायतंनाय ताबु 5 বছর চলে হইতব 2020 21 22 23 24 5 বছর চলে হইতব বরতা মাজুলি ক্লাস 6 সবিনাই ओमफ्राय ते बिशाल ते रिमिका कुसु बरक ता क्लास 2 सबिनाय एग्जाम पाइखा ता रिजल्ट लिखा बहुते सरि एडमिशन उनथानि बहु स्कुल फीस रक आपर नेक्स्ट जों मारि नै इयारलि बिजागो स्कुल कमिटि रगो आजागो बेलेखना कोऑपरेट खालायजा स्कुल बेले काहाम एबिनेजर इंग्लिश मीडियम स्कुल आबो साइमान के मिया थांका गोबांमा जोंथ' पलिटिशियान बा पलिटिक्स नि बागै जे नभेम्बर मासाव थामासै ओमफ्राय फैसा बालुइ थांका आंनि बागै मिया थांबाय बरबाय नगमालायखे बरक छुटियाव थांजा भेकेसन गाहामखौनो आपातत गाहामखौनो दंबाय तो खुंनि बिथिङाव थांखांके इफ्रामो था जे एपॉर्ट थायलायनानै फै दाबो आस्तेव अबमा कप काफै दंखा जे constitutional solution टिप्रालेन सामने यागलो constitutional solution थांनि यागलो लोकरो गासिका हामजाबि गोप्लाय थिमनि यागलो ताबु मन्त्रियो फरमनि मन्त्रियो हातमनि यागलो कमा लोकरो कन्फ्यूज मिदों ताबु अब हेके जे अकॉर्ड न वो हेके सामन कामनाय अब कन्फ्यूज मान्न लोकरो न बाय तामसना बे लोकरो आंगमनो कोइनाय मुजुङो ओ जागाव कन्फ्यूजन उनानि कुनुकरि कारण जिनि बुबाग्रा जत लेक्चारन साका जोंनो जे राजनैतिक बदल जातीय राजनैतिक बदल खायनाय जोंनो रिटेनलि जिनि संविधाननि सल्यूशन एकेबा कन्स्टिट्यूशनल सल्यूशन जों जे बुखुबाया सियै रिनानि गसिनाय जों नाखाय बरबाय दंगिमान सि तामि बागै दंगिमानखाय ओ हानि टिप्रासारनि गाहामनि बागै ठीक আছে पलिटिकल डिमांड जिनि पलिटिकल डिमांड खायनायनि अधिकार दङ आंनि बागै जों
नुखा IPFT pro ang tongpro aku जों Tripura ni bagi आन्दोलन खाय ताबो ग्रेटर Tripura ni bagi जों आन्दोलन खालाय दं आमनो हारि न पाब्लिक रक जनगण बयक सानानि माननानि मुसुमान बagi जतन मोटामुटी हिबान बुबाग्रान लगी थानसाव लगी रिलाइजा ताबुक सेंट्रल गवर्नमेंट एगो यूनियन गवर्नमेंट केंद्र सरकार ताबुक फात्सा तो बरो नन ग्रेटर Tripura ni के सेपरेट स्टेट रिनानि गसेनायबा प्रेशर आस्के माखाने बरक बाउन बाध्य उंगै जेफु रियासा पर्यन्त जों सेपरेट स्टेट न मानानि चान्स कम जों ताबो बाध्य खायनानि परिस्थितियाव थांनो सबै मायाखौ नों नायदि जों विधानसभा 2023 नि इलेक्शन जों 13 जन एमएलए का जों किन्तु मेजिक फिगाराव थाङै मानलिया जायतखा हयतो तिनि যদি তিনি তে 3-4 জন एमएलए ओंखारखाय তিনি जों मेजिक फिगाराव थाङै मानखौमोन जों Tripura नि कक एकेबारे ग्रेटर Tripura नि कक न जों अनर तङैनो जों नाखाय सरकार आसिगे तङै मानखौमोन किन्तु তিনি ताम नुजाके अजागा बीजेपी बरक साइसुं न अजागा सरकार गठन खायनायनि क्षमता 30-32 ता सीट मानै बरक ताबु सरकार चालु दं जुदि नायनो थाङाखाय बीजेपी ताबुक सेंट्रल गवर्नमेंट दङ स्टेट गवर्नमेंट दङ बरक Tripura मथानो काम बनायो Tripura मथानि जे डिमांड जे ग्रेटर Tripura हेको कन्स्टिट्यूशनल सल्यूशन आमनो बरक कुनु स्टेप नायाविनो तङै मान कारण बरक जों काम नायाबले के तबो चिनि बुबाग्रा तङै चिनि महाराज न बरक रेसपेक्ट खालाय चिनि जे 13 जन एमएलए न फाला बरक रेसपेक्ट खालाय ताबु आ 13 जन रेसपेक्ट माने न जनगण रेसपेक्ट सिगु 13 जन एमएलए साबु बाय जनगण बाय लुकुरक न रेसपेक्ट खाय तिनि जों एटलिस्ट चिनि लैंड राइट्स इकोनॉमिकल डेवलपमेंट लैंग्वेज जे हिस्ट्री अबरक जों जे त्रिपाक्षी खायगो चिनि जे प्राइस एकॉर्ड ट्रायंगल नि जे एकॉर्ड साइनिंग अब कैसे हिस्ट्री कारण जों मेजिक फिगाराव गोरैथै जों दिनै कन्स्टिट्यूशनल सल्यूशन रिनानि बागै सेंट्रल गवर्नमेंट बाय जों आसुगलायखे आजारा सहायखायलायखे अब आहिनो तवित मानानि कगे लाइथांनाय सालो IPFT बागै खायखाय किन्तु IPFT नि जे हाई लेवल मॉडलिटी कमिटी बाय अब टोटली डिफरेंट हरबाय सा तांगे हरबाय सा बुके नायदि IPFT नि हाई लेवल मॉडलिटी खाजाकुरु कुनु एकॉर्ड साइन करि किन्तु मो जागा नायदि न यूनियन गवर्नमेंट नि हेड होम मिनिस्टर तंगा जागो होम सेक्रेटरी तंगा जागो आजागो चिनि नॉर्थ ईस्ट नि होमनि एडिशनल सेक्रेटरी ऑफ द पीस गोयल चंद्र नि आईबी नि डायरेक्टर त्रिपुरा नि चीफ मिनिस्टर त्रिपुरा नि राज्यसभा नि MP त्रिपुरा नि खरगनि मंत्री चिनि शुक्ला चरणवाती बायदि दा विकास दङ स्टेट गवर्नमेंट नि सिग्नेचर खालायनाय सेक्रेटरी त्रिपुरा नि चीफ सेक्रेटरी कम हाई लेवल कैसा ऑल इंडिया नि बाजागाव जों साइन खायलायखा चिनि Tripura मथानि सुप्रीमो फाउंडर चिनि महाराजा बुबाग्राबो दङ ओंखाय अजागा चिनि आप्रुत LOP चिनि दा निमेस दङ चिनि Tripura मथानि प्रेसिडेंट चिनि Bjp कुमार सार दङ बरक खरताम सिग्नेचर खायखाय ओ एकॉर्ड ऑफ साइन ऑफ अब हान्यो खायाबले अब लुकुरकनि जे चुबामु लुकुरक जे Tripura बुबाग्रानि बिसिंति थानसा उंखा ओ थानसानि बागैनो दिनै सुजराते आगुबै दङ इका ओ एकॉर्ड ऑफ दाक्ति इमप्लिमेंट खालायनायनि उनथुं जों बा एकॉर्ड केथिनो दाक्ति इमप्लिमेंट खालायनायनि उनथुं आबोनि बागैनो जों बरमते प्रेशर रिवि सामु खायलायदा तो और जे 6 month टाइम बाउंड आरा टाइम बाउंड नि कक सरासरि के सिजक दङ एकॉर्ड टाइम बाउंड आ टाइम बाउंड नि बिसिंगो न आबो खालायजागो जुदि खालायाखै जोंनाव दाबो मिनिस्टार रिजाखा हयतो जों पोर्टफोलियो रियाखौ डिपार्टमेंट बायगो जुदि एकॉर्ड न इमप्लिमेंट खाया एग्जीक्यूट खायाखै जों मन्त्रिया खानानै कोन बेपार जे कोन समय रेजिग्नेशन दिनां कोन प्रॉब्लम
जे इम्प्लिमेन्ट खालायनायनि बागै जे वार्किं कमिटि खालायजानाय वार्किं कमिटिनि बिसिमखै इम्प्लिमेन्ट खालायजानाय 6 months का अब आफ्टर पार्लियामेंट इलेक्शन निकले दा रंजाना एकॉर्डनि जेदिन जों एकॉर्ड साइन का आफुन सिगोन पार्लियामेंट इलेक्शन बागै बुसुं नंगौ मास कायसा गरि पाइका एप्रिल मास पार्लियामेंट जतो सामहु जतो पाइबेने आपुन परे वर्किंग कमिटि सनामै बुसुं निशालो और सामु इम्प्लिमेंट खालायजानाय अब 6 months जे टाइम बाइंडिंग अब के 6 months नि बिसिमबो टिकामा पार्टी कुनु आंदोलन खालामनाया अब दा ना 6 months नि बिसिमबो वार्कर जे एकॉर्ड इम्प्लिमेंट खालामनाय बबो ना ताबुक आजागा जे सिजा दंमोन आंदोलन खालामनाया जिखौ रमनि ताबुक नागा सीजफायर टक नागालैंड बाय सीजफायर आरो एनएससीएन जोंबाय सीजफायर निका सीजफायर तो गुलागुलि खालामनायनि कोगि किसुंबो ताबुक सीजफायर हैनो आबादत सिनिति प्रासरनि जे मानथाय सकथायनो रिनानि बागिसे ओ कमिटि हाजागो एकॉर्ड खालायजागो बे कमिटि खाजागनाय हिगाय तो जागत आंदोलननि प्रश्न फाय ताबुक रमनि कगनिकक उदाहरण हिसाबै एग्जांपल जाना थांबाय जिनि ककबरो रोमान स्क्रिप्ट खाना जदि ककबरो रोमान स्क्रिप्ट चलिलिया फंकाय जों खानाबो आंदोलन खालामो कोन प्रॉब्लम करे आरो तो अब तो चिनि एकॉर्ड नि बिसिं खालायदो किन्तु चिनि एकॉर्ड नि बिसिं जे लैंड राइट्स निको जों दा लैंड राइट्स नि ति आंदोलन खालायतोना हिगा जों अलरेडी एकॉर्ड तो साइन खालायफैखा आम लैंड राइट नि बागै इकोनॉमिक डेवलपमेंट नि बागै तो डायरेक्ट फंड नि बागै जों ताबो आंदोलन थांगाय अब तो जों एकॉर्ड खायनोसै नाय नों तो एज ए मिनिस्टर ऑफ स्टेट जे पार्लियामेंट नि यागो अब लुकुरनि खुसिंते गोसो जरति सामुं कानि मानो बबहाय बो सामुं सकान रंनाय बबहाय वानसुम लुकुरक तो नेटवर्क नं चिनि मीडिया चैनल नरगो जतनो आना कांग्रेचुलेशंस याफार लाइका ओवर टेलीफोन व्हाट्सएप फेसबुक जतन कांग्रेचुलेशन याफार आंखा हिनो कांग्रेचुलेशन आनोया जोंनो जे पब्लिक रक जोंनो बुजि वे कप्लाय खाय रहका बरनो से कांग्रेचुलेशन मा जानो कारण जों ओ एमएलए मनि टीपीएससीओ थांगै परीक्षारि पासंगै जों टीसीएस ऑफिसर अथवा टीपीएस ऑफिसर इमानि आबलेमो मंकाय चिनि जनगण रक जोंनो हामजागै बुबाग्रानि लीडरशिप जोंनो कैंडिडेट्स नामका 2023 जोंनो कैंडिडेट्स नामै बुबाग्राना हामजागै जोंनो बुथ रिखा ओ बुथ रिनाय रनो से कांग्रेचुलेशन या फारनानि दरता ओमफ्राय नायख्लाय तंनाय चिन काइटर भगवान गॉड बनो बेलेनो हामबाय मारियो जे चिन बुबाग्रानो सिक्स हरि गाहाम दनि चिन दफानि बागै सिक्साया नोंयावै सिरिखौै दङ बे बनबो जों माने बुं बागै जों सुरि थायख्लाय नांखांखाय बो आरामखाय दङै मानखौ तामदे दरकारबा आसै बरग्रक बाय हामिया हिनजाकनानि चिनि बर'नो मोथांनानि बागै चिनि बुबागा साइतो गै दङ कष्ट खाय दङ किया फैसा सालुकुरो बखाय खरसा खरनै हामिया हिनजाकाय बिनि बखा दुख नांगै दङ ओंखाय आं बर'नो बखयनानै मुसुङो चिन जदिनो ताग्रम दिकंनिको बुबाग्रा खै साब सामलखम चिन्ति प्रसारनो साब सामलमन बागै आंबो फायदोंमोन कारण जे चिनि प्रसारनो सामलनि केबो जोंथ' डेमोक्रेटिक कान्ट्रि दङ जों गणतन्त्र देश दङ इलेक्शन होनाय इलेक्टेड खालायलायनाय इलेक्टेड इंजाक नेता राजनेता नेतारक देशनो सावनाय ओंखाय अरथ' राजतन्त्रखौ ठीक नङा किन्तु जोंनो थानसा खालायथानि साब लगै खामो दिनै जे जोंनो ईश्वरनि कायसा दूत हिसाबै जोंनि बुबाग्राना हरजा थानिति प्रसारनो थानसा खाय बर'नि हा कमाय दंबाय थाया बर'नि लैंग्वेज कमाय दंखा बर'नि कालचार कमाय दंखा बर' एजुकेशन उपलब्ध उसुरि दंखा बर' बिरिं फराय उइ दंबाय थाया बर'नो किजात साबैयाखै गोसोखाङो तलां दिनैसो ईश्वरखौ बुबाग्राना रहरनि के आजागाव जों बुबाग्रानो गोबां बर' मानसिनि प्रासनि बिसिङावनो बुबाग्रा हिनिया राजा हिनिया बुमुखौ इरिहिनो आरो चिनि बुबाग्रानो जों रेसपेक्ट खाया ओंखाय चिनि ककनो जों चिनि निजिनि लैंग्वेजनो जों रेसपेक्ट खाया ओंखाय चिनि कालचारनो जों रेसपेक्ट खाया ओंखाय बुइखा खायनोबा
buito khlai glagle ei amon bagen jotono koinane muchungo faidi bubagrani এই যে থানসা ও থানসানি মারি 3 বছর সেকো বুবাগ্রা থানসানি মারিও কাইসা আঞ্চলিক রাজনীতির বদল হাবো ইতি প্রাসানি বাগে সামু খাইমানি মাত্র 3 মাস সেকো সুনুগো অল ইন্ডিয়া ও গোबांमा চবা যে রমদি নিনি ঝাড়খণ্ড রাজ্য উন্নানি তেলেঙ্গানা রাজ্য উন্নানি আজাগারগো আফ্রুরগো দারমদি গুরখালেন্ড ডিমান্ড 55 years ni above ngitong Telangana manmani ro 5 years bro andolon khaimani yago manbai single busuk years andolon khaikeba sing hoito chini haw tongoi sing andolon khlaiyaino chini hangna tongman kintu fatar hastini boro khaimang tini bo obostha thong sobikia sing 2018 MLA imani yago কয়েকবার আং নিজি থাঙ্গি বাউন্ডারি ও বাংলাদেশি ফাইনাল রমিখ্যা পুলিশ ডিটেন থেকে কেস থেকে কিন্তু খরচ উসিলে আমতো হেকে এমএলএ থাংথাঙ্গি বর্ডার ডিউটি রিমান নবে আমন আফুনি চিমি মোটামুটি লারা নাঙ্গি তাও যে জায়গাও আনি সিমনা এরিয়াও যে জায়গাও ব্রিজ দङ আজারগো তলাও ব্রিজ করি তাও ব্রিজ বাইখা নরক থাঙ্গি নাইমান যে জায়গাও কালবার দङনি আ কালবাস যত তাও ব্যারিকেড খাই বাইজাকা হাত রন হাকে কত রড বাই খাইয়া কেসেংকে যাতে তুই লাই মানা যা কিন্তু বরক লাইনি আমতে হেকে স্নাম মারি বাইখা অনেক লারা নাখা কিন্তু তাবুক যে অবস্থা যে পরিস্থিতি ত্রিপুরা হস্তেও जों निजिनि मानथाय तामा निजिनि कक थाइनो जों बल स्क्रिप्ट बाय सिनानि बागै पर्यन्त लास्ट उइगो जों बहायके आन्दोलन खाय सिनि फरायनाय जिरं बागै थानसाखाय आप्रुखौ जों आन्दोलन माखाके आगि तो आन्दोलन खालायना नाङे সিপিএম नि आमालो बांला बा रोमान स्क्रिप्ट चलमानि किन्तु ताबु ओ जागा जे प्रेजेंट कयेकजना गभर्नमेन्ट दंनायराव देवनागरी हिनो बांला हिनो अब साब हिनबा सिनि दा अतुल डॉक्टर अतुल देवबर्मा से हम हाइके चिठि दङ ब अतुल देवबर्मा ब से बांला बाय सियाखै एफआईआर खायदि निया कय चिठि दङ আমরা তো মানে আবহাই দুর্ভাগ্যজনক তে তাম দङा চিন ত্রিপুরা হাউস जों ত্রিপুরা संगे আছে के बुइ तो कुनु से साय सिनि बे जों पाइलाया नालाय दङ तो जागावनो सिनि बुवाग्रा थानसा खाय सिनि Puskangi shalo di prasaruni mantai shokani je subasuk khai ma belai kotor tei bolai jangnai kok ni angwan sugo tabu as a minister of state man ya go ni bai thang sasidi je ni khapeng da yam ke lukro kalama salai to mani abo busor jorati ko ano Minister state fan ditung cabinet fan ditung ria fan tung MLA fan tung ani কোনো problem kuri bubagra je dageo bubagra je sao amte kino samu khai karon bubagra bai ani relation bui hoito saimian bubagra bai ani relation 2014 15 rom simina bubagra bai ani relation kaham pejeng ai hoito IPFT khaimang gitu bubagra bai ani relation kaham agini simina bo saimano ang bomahai ke ang samukhlai dong dofani bagi judi samukhlai dong ang MLA no botor jagia MLA ni beton no botor jagia ang MLA basanani অথবা পলিটিক্স খাইনানি bo ni কোনো aim dongmani কিন্তু নুখা ত্রিপুরা নীতি সিচুয়েশন আমহাই অবস্থা থাংসংখ্যা 2018 ni sigang ang je puro society ni samukhlai ang khorsa advocate ni dofani bagi samukhlai dong advocacy खाइते सिनि टिप्रा सरनबो आं सुबाय दङ आजरा रगता गे 2014 नाव कायसा आं मुइतु खायना मुसुनो 2014 नो आबनो एक्चुअली सिनि बरो जतन पगै थांबायो आमन से प्रॉब्लम केबो आबनो सीरियस खाय वान्स गया किन्तु आं जेबो सीरियस खाय वान्स बि सामु खलाय आजरा 2014 सिनि धलाई ते नॉर्थ त्रिपुरा आजरा malaria prokupo total chini borok serai jeta chini future chini next generation ni cherai rok koijona thike saidema 104 jona record simisi anthani file to jung ang apuro Tripura ni high court file khaimeni 104 jona chini cherai rok malaria angri thui thangka absi chini borok ajorao na kono andolon tongo
ना कुनो रिएक्शन दङो ना कुनो केस दङ आं साक्षात तर्जनी सामानिखौ आं आजराव गथ' प्रेक्टिस खालामदों आजराव जों माने आ टोटेल केसनि जे खरस থেকে आरम्भ खायो जे खालायनो ना माने आफु जों दा मंगल आं जिनि केसआव संबाय मिलिलाय हाइकोर्टआव केस खायगा डक्टर आफु 104 जनानि साजासे 2-3 बोसोरनि सासपेनशन तो बमहाय अवस्था त्रिपुरा हास्तेव सलित दंखाना आजराव तावगेनो ताबु 2024 दं सो प्राय 10 बोसोर सिगां आजराव माने आमहाय केति प्रासारकनो सुबानानि बागै ते जों आफु हेल्थ आबुन सिगांनो जों हेल्थ कैम्प रख खायो लीगल अवेयरनेस कैम्प खायो ओमफ्राय जरा बाराव कुरि बरबनो जों ब्लेंकेट रख रियो सिनि एनजीओ सयते आमहाय के जों सामुखलाय दङ आजरानसिनि आरो बनो बुबाग्रा बाय जों दाच दङ ओमफ्राय पलिटिक्स हाइमानि मेन कारनखौ जे हाव सीपीएम रो जेरैबायदि त्रिपुरासारनो दंस त्रिपुरासारनि जे कालचार त्रिपुरासारनि हिस्ट्री नो जे दंस खालायदों माने आम जों खरकसा परिजाखङै जों भाके आमरनो सह्य खाय दंसिनायला ओमफ्राय आनो दामंगल सं आजराव सिनि सिमनानि दाबु बीजेपी खालायो आईपीएफटी खालायो दंनि आजराव रिक्वेस्ट खायके आनो बारंबार रिक्वेस्ट खायके प्राय 1 बोसोर मतो आनि नगो बर थांका नों बुट' बच्चा यासा सिनाव खुबलाय मंगला लास्ट फाइनली आं डिसिजन ना खानि नक बर बाय कक्स खाव ठीक আছে দেখুন যেহেতু চিনি इतिहास चिनी आस्थाबल स्वामी विवेकानंद खालायजों अब तो जों नुगै दङ मकल बायजों जों आगरतला दङ कुट थांफायखेनो गायति थानाखै लाइ नुगो चिनी मकल आब्रक नुगै मकल क्राइ दङै माया माने साकनि थै ब्लाड प्रेशर बारियो आमरो तांबा तिनि सुजाराति त्रिपुरा हास्ते जुदि सीपीएम दंखांगाय तिनि महाराजा वीर विक्रम एयरपोर्ट उंलाखन ओके चिनी इतिहास नो खैतामनि बागै आसे सखमना मुसुंबा आमसे चिनी प्रश्न आपलो दंमोन बे गोबां सीपीएम नि फेमिलिनि नखंनि चिनी फरायदंनाय कलेजाव फरायदंनाय इउनिभार्सिटी फरायदंनाय बरबो बेबाखौ बुजिबाय के मसुंनो दंसनि लामाव लांगै थांनि दं चिनी कोन खाम दंला खामो जों जुदि 18 नरिमायाखौ हास्टेनि सीपीएम दंमोन बे आमफेके जों गथ' बुसाखा गोब्लायखा सरकाराव फैके गै दाबु त्रिपुरालेण्ड निकक आफु आंथ' विधानसभायाव सानसाव सापानो चिनी बर दाम्बा माने सुबिदा सिमी मानानै मुसुजो किसाखान पगै थाङो कान्ते हेके इंडिया जों कराकमा दंनाय बुबाग्रा दाबु चिन लिडार दङ बुबाग्रानि लिडार सिबो जों सामुखायनो लिडार आनि मते के लीडर अमया जे नेक्स्ट इलेक्शन माने लीडर के नेक्स्ट जनरेशन बागै जे वान्स मे पोस्ट लीडर अमया जे नेक्स्ट इलेक्शन आं बाहायके जितिनानि नेक्स्ट इलेक्शन आं बाहायके तेवसे खुबलायनानि आमो वान्स मे आमो लीडर या आमो पॉलिटिशियन किन्तु चिन बुबाग्रा इज नॉट पॉलिटिशियन ही इज अ लीडर ही थिंक अबाउट द नेक्स्ट जनरेशन आबुन बागैनो जों बुबाग्रानो खाबाय खुबाय बुथैबाय मांबाय त्रिपुरा जों बुबाग्रानो लगिरि दं बुबाग्रा जे साव जों आमतेखेनो सामखाय Tapi mungkin saja, amat itu posisi besar, semua ada. Tapi amat itu problem facilities orang itu saya tahu. Ya, di pramuka political party asal strong. Menteri korang iman ini korang ini powerful menteri malia, dari menteri sih. Kalau sih full menteri, kalau sih ada menteri. Apa kerja saya tahu. Number 2 ke Tripura mo thani leader ro bole Tripura samo thanja a kono no baba kitlo mo je borok rok अथवा जे लिडार्स रक आकक जुदि सावया दंगांखाय आं बरनो सानानि मुसु सिनि बुबाग्रानि बिसिंति जे थानसा खलाय जे साम दंमानि थानसा खलाय जे मुभमेन्ट चलै दंमानि सिनि बुबाग्रानि बागैनि तिनि सुजारति जों आगु गैखायखाबो ओंखाय अ जागाव मन्त्री माननानि आमा इम्पोर्टेन्स मन्त्री मानखाय जे जतो किसु गै थांगा आमया मन्त्री बायता मानाबा मन्त्री मानखाय एस्कर्ट मानानो गै अफिस मानानो सेक्रेटारियेट आजनो मानानो कयेकटा दप्तर न रिबानो ओंखाय नों पार्सोनेल एन्जय खायथां माने दिनि मन्त्रीनि जे सुजुग सुबिदा आम तो चिनि नाहार बुंया चिनि नाहार बुंखाय चिनि जे एकर्ड
एकर्ड साइनखा त्रिपुरा सारावनो जरा चिनि एडिसी एरिया दंनाय त्रिपुरा सारावनो बम हायखे तो जे जेनेरेल एरिया नि बरं जे सुजुग सुबिदा माने दं माहितेनो चिनि लुकुरावनो सुजुग सुबिदा एरनानै मुचुं ते डाइरेक्टली आबो जों विधानसभा बिसिं कयबार सानायबा साइन दंले 2018 बिसिं चिनि दाबो सुजाराखै कक बरक रोमान लिपिनि कक फनंखौ चिनि त्रिंनो सालसानि छुटि फानमुथुं चिनि त्रिपुरा सारावनि जे बाजार बुमुं हाथाइनि बुमुं गामिनि बुमुंआवनो जे कक बरक हयते रोमान कक बांला हयते कक बरक जे तलांनानि आबो आबरक ओमफ्राय आबरकनो उसुदोंबो नरमुखना जों एसेम्बलि बिसिङाव आबनो थैबो जों कक दिसालायजा जोंनि ट्राइबेल वेलफेयार मिनिस्टार आबनो उत्तर दिखा जे तीनटा ताक्सु जरति कक बरक बाय सलायजाका जेता आगि बरमला तमनि हाथाइ कतक फ्रायजाका आमाहायखाय तीनटा जागानै बुं माने गन्दा सोराखै गन्दा दुइसा आमते खलायजाका हांका आं बरनो सोंका आमनो एसेम्बलि बिसिङाव नरतो आफु तंमानि नरबा एसेम्बलियाव तंमान जे अ जे तीनटा तामनि बागै आसे समायनांखाबो तीनटा आफु कयजन रुलिं पार्टीनि चिनि त्रिपुरासा नेतारावनो आनि खुंजु सफैयो एसेम्बलियाव आसुगुनियाव फिस के साले अब साम्प्रदायिक आरे चिनि जागानि बुङो गामिनि बुङो थाइप्लक खांरनो चालते बारि खायसे आमनो ता थाइप्लक खांखायनो अब तो साम्प्रदायिक गेबले चिनि लुकुरकनो जों चिनि मानथाय लिनानि चिनि इतिहासनो जों तेसे मोथांनानि अब तो साम्प्रदायिक मानिया ककबरकनो रोमान स्क्रिप्ट बाय सिरिनानि अब तो साम्प्रदायिक गेबले के आमति हेखि चिनि बर'रक पावारनि बागै राजनीति खायनानि बागै जे अमहायके आगिबो सीपीएम नि आमलो आइन पिटि हिंकेनसे साम्प्रदायिक आइन पिटि हिंकेनसे बलं बर'खौ अमहायके विधानसभा बिसिंरगो निउसपेपारगो सिजागो आमनो ता जोंनि माने वानसुनानि नांगौ जों बाबिनानि नांगौ जे तिनि जे इसो आगुइ फायमानि इसोखाय जों एकर्ड साइन खालामनानै आबो बुबाग्रान जारिसिंगो बे ताबु जे कयेकजना बुबाग्रा बाय जाय खायजे रकिनो कयेकजना लिडार्स बुबाग्रा नुहुनिया हिनो आरो बहुत बुबाग्रा बले त्रिपुरा हाव लक्ष लक्ष त्रिपुरा दङ बखायबा माने 1 लक्ष बरक बाय कक सायमानि आम तो असम्भव ले तो फानुसे बजे मानसा तमकरै तमगनां जतन न बोल सुबह सुखायाखै रां फैसाबा निफानखौ मराल सापर्ट बाय फानखौ बुबाग्रा खायथले आं तो खायाखौ फानु गया जे जेमन तमनि कैसे ऑपरेशन नांगै दहाबो आजागा बुबाग्रा नांगै 50,000 1 लाख आम हायते पूरा सम्पत्ति फालिसे मारिवन आसके खायतो के अथच त्रिपुरानि चीफ मिनिस्टार फन आसक साहाय्य खायमाया चीफ मिनिस्टार रखते बाकी कैबिनेट मिनिस्टार तांबा बो सरकारी सुबिदा नाहारि सरकारी नि जे सुबासो आमनो सिरि किन्तु चिनि बुबाग्रा खाय बिनि पकेट नि सिरि बे आरो डिफरेंट गाव जागां बुजिना नांगौ ता चिनि लुकुरो चिनि लिडार्स अफ त्रिपुरा लिडार्स अफ बुजिनानै नांगौ दिनै आसि लामाव नखरै चिनि बुबाग्रा जे साम खायदोंमोन आमते हे खरबुसि लिडार्सले नखरै खायखेबो जों सुदु शिक्षित एजुकेटेड हिने दंना बायसिनि बुंनिया बुबाग्रा नगलबो समालोचना खालामनाय बायसिनि बुंनिया फायदिता बुबाग्रा नगो फायदि बुबाग्रा बाय कक्सादि बुबाग्रा साजेशन रेडी अबश्य चिनि बुबाग्राबो खानानाय किन्तु बुबाग्रा जे सामु खायमानो नुगै बुबाग्रानि स्टेप ना बिनो अफ स्टेप बुलुगा अ स्टेप बुलुगा आमते हे सावै नगो सांबादिक रमन हुन कक सामा बायसि मिले चिनि त्रिपुरा साराव डेभलपमेन्ट निया चिनि त्रिपुरा साराव कुसु सागाव प्राय मांगला चिनि आं वानसुबो अब एडिसी हापां त्रिपुरा एडिसी हापां दं बिसि खांखानानै नाय दं अब स्टेट अब हाकिना मन्त्रि बखरनि हता किया अब पॉलिटिशियन रो किसासे त्रिपुरा सिनाय नै रो हम हाकिना कक किसोइ दं मते অন্তত ই त्रिपुरा थांनि इ तमुंबाय और तमुंबायले और त्रिपुरा थांनि लिडार बले त्रिपुरा सन थांगरिया अमनि फिरक मुं बाहायनि जुदि आशिक्षित बर'रक
omo hai jodi kok tisai tongka pe amoni ani video kung omo nongna nung faidi Tripura mothani leadership singti mathangja engkai nini bisingti mathangja tung nung agu hoi faidi bisikango sacrifice khai faidi sacrifice khai nogo simi achugui social media o WhatsApp Facebook o suyui rima bai simile nin Tripura sabo mathangja go কিন্তু যে মানসাক চিনি বুবাগ্রালে লামাও নংখরই সামং খাইতো স্যাক্রিফাইস খাই সামং খাইতো जोंनोबो गोबांमा लिडार्स रखनो ताबो जे सोशल मीडिया ओ नबा आसुगै जे सुई तंनाय रखनो ठीक আছে नो डाउट यू मे बी एजुकेटेड पर्सन आबो कुन डाउट करे কিন্তু नोंले बिसक स्याक्रिफाइस खाइगोन नों बिसक निनि स्याक्रिफाइस खाइ निनि दफानि बागै नों ताम खाइकेबा तिनि शेयार जराति नों सरकारि सेबक खालायै आजागानि कगै माया सरकारि सेबक खालायै 60 बছর पार उसुगै सरकारि जे सुजुग सुबिदा थंप्रय बेल जोंहानि बेल जामाहाय पुरा थंप्रय यग खरगै माने पुरा रगै जाबायमा परे फाइ ता पलिटिशियन हाइके ये कक साइतो खाइतो निया खुनुदि सेक्रिफाइस खाइ गांधी जी संग बम हाइके निजिनि देश स्वाधीन खाइनायफोर बम हाइके सेक्रिफाइस खाइको चिनि बरबो शिक्षित कमिया जों जतन साइमन शिक्षित कमिया किन्तु नों दिनै सरकारि सेबक खायो हिनि लाख लाख बेतन मानि दङ हिनि नों आ बेतनसो हामजागै दङ Tripura सानबागै खुनु खालायनाया Tripura सानबागै 2 टाका खरस खायनायखौ बोसागै थांमा हायिं जागौ आगरतलाव 1 लक्षनि सिलाय पानो चिनि बरबक ताबु नक थांबाय था 3 तला 4 तला बिल्डिं थांबाय था तंगले चिनि बरबक डॉक्टर इंजीनियर गोबां टीसीएस ऑफिसर टीपीएस ऑफिसर हाकिम दङ एडवोकेट दंबायो फरबुसो निजिनि बायथां सेक्रिफाइस खायाखै बेसेबां आगुबै फायका अनुसार केव फाय शुद्ध न चिनि आंदोलन चिनि चबाव जों जेफ्रो नंखर रोमान स्क्रिप्ट बागै चबा नंखर फरबुसो एजुकेटेड पीपल फायकेबा नंखर जतन कामी बर मानसि फायले इखि नखा हासुगै अमा हायके कमेन्ट खायना बाय सिभिलिन दखा थां जागला चिनि बुबाग्रा लामाव नंखरै सामु खायदों लामाव नंखरै जों बाय बाक्सा आंदोलन खायदों चिनि बुबाग्रा कि अशिक्षित दङ चिनि बुबाग्रा যথেষ্ট शिक्षित যথেষ্ট रां पैसा दं जुदि मुवेबल इमुवेबल प्रॉपर्टी रं कांके गोबां इंडस्ट्रियलिस्ट खनसे पाइग्ला चिनि बुबाग्रा नबो रां पैसा कारण बिन दादु संनि बिनि थागु संनि जे राजबाड़ी रगै कलांबायखा जे शिलं कलकाता रगो पथर पथर जागा हार्ट ऑफ द सिटी रगो 15-16 कानि शिलं हाय जागा रगो जागा दङ मिनि शिलं रगो 40-50 कानि जागा दङ हटेल लग दङ गोबां दङ रां पैसानि कुनु माने बसायजुं जायथारनि अथवा बिन फेमिलि नायनानै कुनु बियाल करे कोटी कोटी रां नालि ओ तंनि मानखौ लंडन रगो थांगै USA रगो केनाडा रगो जागा पाइ तंमानो तंमाया तंबा बिनिबो तिनि 46-47 बছর बैथाङा तिनि पर्यन्त संसार खायाखौ कायजागियाखौ कि चिन्ता खायना ना त जोंबो एज ए Tripura हिसाबै चिनि बुबाग्रा चिनि बागै ताम खायदों नखो आसुगै शुद्ध समालोचना खायो सेक्रिफाइस खायो गायतोंनियाबले आं जतन कयजान मुचङ जत लिडारस बुबाग्रानि बिरुद्धे समालोचना खायदानि बन्द खायदि चिनि बुबाग्रानि बिरुद्धे समालोचना खायखाय ओ तमा कसम रगबो आराम नांजागो तंथंजागो ओ तमा कसमनि बोसारो चिनि बुबाग्रानो बेलेखनि चलि जागै दङ किन्तु बुक्ति सारा गैया कारण साखाखाय बरंनिबो प्रब्लेम फायमान कारण चिनि बुबाग्रा जेबाबे सामु खाय दङ आबो बरक Tripura हासेव नुखा प्रमाण खायगा Tripura सर थानसा दिगेन थांगा शुद्ध बुबाग्रानि लिडारशिप गोबां कुनु साया साबो साइतो निन बरक चिनि Tripura सर साबो अशिक्षित बरक दे যারা শিক্ষিত যারা উচ্চ শিক্ষিত এডুকেটেড পারসন রকছে অমাহিকে কক সাবিতো তামন বারা পালহমিয়া তাম তংবা কিন্তু নাইনে দি নং ও তংमा कसमनि बोसारो सामु खालातेनि बंनि तेबो शिक्षित दङ चिनि सोलाय कत PhD भाइस चेन्सेलर
chief justice high court justice tongbayo borok kebo bongni tongma kosomni bisingo kebo oma heke chief minister ni birude borok kebo ko kuno social media susi sasa sai kisungbo oma heke sung borom rida nangota sini jaga 184 জন রাজা চাই থাঙ্গাক বংশরক जों तामनि बागैले दिनै आसु सेल्फि लायखाबा सेल्फि याखाना नांनाय सेल्फि जेदिन पर्यन्त याखार माइया सासिनि बर'ल जों कुनु दिनाव गोसोखांबा आगुबै थांनाय जों ग्रेटार टिप्रालेण्डनि सेपारेट स्टेटनि जे जबा आमनबो जों हायनो अमा हायखे समालोचना खायले कुनु दिनाव साक्सेस खायनि नों झारखन्ड मानमानि तेलेंगाना मानमानि अब आहिनो माइया जबा खालायसे मानानाय स्टेट गभर्नमेंट सेंट्रल गभर्नमेंट ननो हायनो गिफ्ट रिमा हायखे कुनु दिनाव ननो रिगला नों आंदोलन मा खायनाय जबा मा खायनाय जोंनिया खरसा न सांबादिक संग जों समायतामा दिनो इनके ग्रेटार टिप्रालेण्ड बुफोर माननाय हिनि कायसा वानजि सांबादिक संगवान आं साका ग्रेटार टिप्रालेण्ड माननाय दांनाय तंनाय किन्तु आंदोलन खायनो नांनाय के बो सुङा जराव बोसोर समय नांनाय आं बनो आफोरनो साका जे राम मन्दिर नामानि कयदिन सिगां प्रतिष्ठा दिवस राम मन्दिरनि थांनाय फेब्रुवारि मास प्रतिष्ठा दिवस लागे बयबो राम मन्दिरनि बागै आन्दोलन खायमानि कय बोसोर परे राम मन्दिर नामान काहिनसि जागोन प्राय 500 बोसोरनि परे राम मन्दिर नाम जागोन गभर्नमेंट इंडियाव बीजेपी सरकार अनेक बार चालु खबरबो दा कन्टिन्यू 2014 सिम बरनो चालु गइतो राम मन्दिर बुफुरुं खानि जिल्ला 500 बोसोरनि परे तेलेंगाना 50 60 बोसोर आन्दोलन गाहाम kai karakai थांसार खेमा परसिमा के जोंले सिनि बिसिं जों सानलाय तका तेकासे साइड तका जों तांगै सिनि जागानो रिनानि जों सेपारेट सेट नांगिया ते खरसा एकदम हाईली एजुकेटेड बरक साइड तका हि अमु पुरासे सिनि स्टेट जों बुइनो अरनि रहमा परेसे जों अरथ सुस्थ कायतमाय कामरो आमतिरफे बक्स लाइनारो अमु बेलेखिनो साइ के ओ वानजि रिपोर्टार आनो सुङो के नरबदे 500 बोसोर नायसिङि तंनाय टिप्रालेण्डनि बागै होनसै गां सागबनो ओरैबाय 500 बोसोर 1000 बोसोर पांथु तबसिनि आन्दोलन जाय तमानाय जों बानसिना नामनाय अ निजिनि हाव तंगै जों तेबसु बुनि सेलेंनि सामु खालायसिने जों बानसि तंनाय हिके जों आन्दोलन जारि मातन जिनि पलिटिकल डिमान्ड ग्रेटार टिप्रालेण्ड अबो तंनाय जिनि बुबाग्रानि लीडरशिप बुबाग्रानि थिनां बुबाग्रानि फ्यूचर बनबो जों कायजा जागोन जों बो बसाबति खाय बिनि बंश देबो जिनि महाराज सनाम खालामना नांनाय अबो जों बनो रिक्वेस्ट खायजा जों दाबुबो आसाय दङ बुबाग्रा जिनि पगन आरो गानिनि के जिनि बुबाग्रानि प्रति जिनि बिश्वास दंना नांनाय पयत दंना नांनाय पारानि बर गामिनि बर जतन बिश्वास दंबाय किन्तु जिनि कयेकजना हाईली एजुकेटेड बरफ रोकथाय जिनि बुबाग्रानि प्रति जे आंनिया सामानि आमरो साया नरो बुजिदि रेसपेक्ट खायदि नांखाय फायदि बुबाग्रानि आरो जों तलांनाय दङ जों बाय कन्टेक्ट खायदि तो राजबारि थांनि कक सालायनि ताम सल्यूशन तो किन्तु नवा आसु सोशल मीडियायाव ओरैमा बायले जिनि दफा बोसोरखांवाब्ला अथच बुइनि दफानि बर सुजुग माननाय इकोटिफ्रा सबायटिफ्रा सासे जाजागलाया बर निजेरा से नांलाय दंलायो जागा सल्यूशननि कुनु दंलाखिनि बुइनि दफानि बर हिनि दङ तेमते हिनजाकनाय तो ग्रेटार टिप्रालेण्ड सानमानि एडीसी एरियानो कारिबो आगोगमनादि आगरतलानि नगर कृष्णनगर अभयनगर जे टिप्रासे एरिया तमानि जागानो अबे ग्रेटार टिप्रालेण्ड सानमु इसामानि खरा टिप्रामो तब अबहायनो द्रुप नंदे थासि साके इंटेलेक्चुअल चिनबर रो ताबो तिनदारा सातला नक थांबाय थाबो तलाव किया कानियाम जाय रखनि लुप्रगनि जे गोबा गानो जे खामसागि तंने रखनि खसिंगो बरबो ताबो नुबि मानका खानाय मानका बुजिनां द्रुप बुजिनि खायरे रोखा गोबा गानि कक खावल बाबुबा गानि मेसेज बाय ताबो अबहायनो कानि लुप्र कक हिसाबै दङ जे आगरतला जे तंनाय रो टिप्रासार तिनदारा सातला बिल्डिं टांगि तंनाय रो
borok greater Tikarlen naya tamni bagi hingkang ke borok I Agartala o tongai wande Tikarmili toman bagi borok ni scenario juda abon bagi borok totally Maharaja no se birut khayo borok greater Tikarlen naya abon bagi kin tiro bung abon jong bujina ngai जे कैसे सेपरेट स्टेट तब त्रिपुरा को कैसे सेपरेट स्टेट मेघालय को सेपरेट स्टेट आसाम मणिपुर मिजोराम नागालैंड अरुणाचल प्रदेश तो कैसे कैसे तो सेपरेट स्टेट ले कोलकाता तो जाना सेपरेट स्टेट किसिं अहनि त्रिपुरा सारो की इसिनी आसाम जागा पाई नक तांजा करी है कोलकाता को करी बासिन बरो कोलकाता में तो दिन आनी सुमुं का बसे जे कामियाम से तने पब्लिक रो Agartala tongai ro asik sinai munai ro se greater Tikarlen no tamni bagi na बिरुद खाय tamni bagi hangke Agartala boro tongai Maharaja je chotuni whole Tikarasani bagi samung tang tomani abon boro no kebengi tong obon kiro mungse bagi abule kebengi tong hinle ang tabu sami ko tabu motamuti 90% Tikarasa no support klai tong para tongai kan mutung Agartala tongai kan mutung omo heke social media wo अथवा directly ano अथवा কোনো জায়গা আমাদের সিজাক মিডিয়াকে অথবা সামাও খানায়কো যে গ্রেটার টিপারল্যান্ডের বিরোধ খালাইনি তাও সুজারটি খানায় কথা যদি কোনো বড় যদি অমন বিরোধ খালাই তংখানকাই তো যারা পলিটিশিয়ান যেমন তাদের বিজেপি খালাইনাই টিপাসা বড় বড় পলিটিক্যাল বখা বিশিঙ্গ মুসুং তংখানো বড় সারা গিয়া আমি হের তো যেমন সিপিএম খালাইনাই রো বড় টিপারল্যান্ড সেপারেট স্টেট সারা গিয়া বড় বড় জাতি উপজাতি ত্রিপুরা সমাজ जों थांजाबाय दं जों ओंखाय बुफुर बिरुद थाइखेबो जों वानसानि बिरुदे साया बुले खायाबले जोंथ' चिनि एक्जिस्टेन्सनि बागैसो जों बानसि थानानि चिनि फिउचार न जों थिकै थानानि आमसुबले जों गिदि बर' बाय दंले जों बे ओंलिये दाबुरनि 27,000 crore budget ओंखा जों त्रिपुरा सार बोसोर माने बा 5,000 crore माने ते बाकी बर' डेभलपमेन्ट नायबा इन जनरल एरिया को अमरो साइमन ना बुजिना ना ओंखाय जतन राजनीति बेव नखनानि राजनीतिनि डायलग खानाय मुसुंगो राजनीतिनि बिसिंतिखाय बसिगां आगुनो थाइदि सिखित बर' जतन थाइदि कोनो प्रब्लेम करिले नों दफानि बागै गुबै सामु खायखांखाय नोंखाय तां राजनीति खायनिया दंनायबो खायनो खायदि रेजिगनेशन दि फायदि जुदि साखर नों सेबक खायथो खानका सेक्रिफाइस खायफों दिजिनति प्रसान बागै आंथ' रेजिगनेशन दिनानै आं कोनो प्रब्लेम करि महाराजा खाना जुदि रेजिगनेशन दि दिनके खाना दिदि मान कोनो प्रब्लेम करि ओ जगह मंत्री चानानि मंत्रीनि जे सुबिदा नाहनानि ओ नाहारमुं जे नाहारमुं लुकुरकनो बाहायके सुबा सुख्लायनानि आं आबनो सेलिब्रेशन दं आं खायनानि मुसुं तामनो सेलिब्रेशन खायनाबा जेफ्रुमा नाफोर सेलिब्रेशन खाय ननो रिनाय कग्रिमा बायसिनि आं सेलिब्रेशन आं बिलिभ खालायो आंनि बिलिभ नोंखाय गुबै बेमा दंनाय नों सामु गेफ्रु जाव आफोर नों सेलिब्रेट खाय आइटेक सोंमोन आरो स्टेट अफ डिपार्टमेन्टनि खरबनि मन्त्रि मानथा आरो बिजेपि जनता पार्टी मोजां बोथोरनि खरां से दं तुमुनो आबो तो एलाइनसिं थांनांते स्टेट अफ डिपार्टमेन्टनि खरबनि मन्त्रि थांनांते एडिसियबो बिजेपिनि खाते मन्त्रि रोजाथों आवहाय बावहाय रिलेनिटा ताम तुंबा सातुंता बंनि यूनियन मिनिस्टर तो बंनि अमित शाह जों तो बंनि को सालायने जों तो अरनि बिजेपि बेखौ को सेलदो चिनि एकॉर्ड साइनिंग थानी जों अरनि बिजेपि रबाय कक थाइसा पन्साया नंना बिनि साइ अरनि बायजों कोनो कक थाइसा पन्साया आ जागाव जेदिन साइनिंग का आ साइनिंग प्रपोजल तो अरनि चीफ मिनिस्टर गया होम मिनिस्टर संसा जास्ट फैके चीफ सेक्रेटारि सयके चिनियां सयके ओंखाय होम सेक्रेटारि नि बरक सयके अल सेनु बरक इन द ड्राफ्ट जों अरनि बिजेपि सामबोदे जों बरनो दिबे जों सालायनाय साकाव सालायनाय बिसिंथिनो जों जत बिसोर खायो जों जागा कैबिनेट खरमै रिजाखा अरनि मुख्यमंत्री सं अरनि बिजेपि नि प्रेसिडेंट सं दिबा बाव सेंटर सं साइमन चिन त्रिपुरानि अवस्था बाहाय बिजेपि नि सेंटर नि जे लीडर्स खतर दंनाय त्रिपुराव तामुंखा 1946 तामुंखा 1950 तामुंखा 1970 तामुंखा ताबु ब अवस्थायाव दं आबर जतन साइमन आमबा बरबती प्रशांत प्रति
kaisa soft corner tongo bongni bukhao borok sungno subanani gosio andogui sungbo apato dabane ekoto sign khaiya koi sung dofani bagi biskango turu turu agolai thang